इन्डियायाव बयनिख्रुइबो बांसिन सोर स्केम खालामदों होनोब्ला स्केम 1992 नि हर्षद मेहताखौ गोसोआव गोग्लैयो नाथाय हर्षद मेहताखौ टप 6 नि लिस्टआव बयनिख्रुइबो सिङावसो नुनो मोनो बिथाङा टोटेल 5000 crores नि स्केम खालामदोंमोन नेक्स्टआनो जाहैबाय 5th पोजिशन विजय माल्या टोटेल 9000 crores नि स्केम खालामदोंमोन नेक्स्ट 4th पोजिशनाव रामालिंगा राजु आरो नीरव मोदी बिथांमोनाबो इन्डिभिजुअली 14000 crores आरो 14000 crores नि स्केम खालामदोंमोन थार्डआनो जाहैबाय अब्दुल करीम तेलगी 2003 मायथाइयाव बिथाङा टोटेल 16000 crores नि स्केम खालाम सेकेन्डआनो जाहैबाय सुब्रत रय 23000 crores नि स्केम खालाम जाय सहारा कम्पानीनि बिगोमामोन एबा जों बुंनो हायो 21 दिन में पैसा डबल आरो फर्स्ट एबा गिबियानो जाहैबाय केतन परीख टोटेल 40000 crores नि स्केम खालामो जाय सासे सीए एबा चार्टार्ड एकाउन्टेन्टमोन आरो इन्ट्रेस्टिं बाथ्राया बेनोदि बिसोर गासैनिबो मेन्टर एबा गुरुआ सासेयानोमोन बिथाङानो जाहैबाय हर्षद मेहता आंनि बेफोरबायदि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव आरो आंनि फेसबुक पेजखौ फलो खालामनो दाबाव गोजोन्थों जय बर' हारि